सनितपुर जिला एबसुनि 50थि बोसोरारि जथुम्मा आरो राङापारा दखरा एबसुनि 45थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार-फाहार। सनितपुर जिला एबसुनि 50थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे सनाथि मायथाइ फालिथाय आरो राङापारा दखरा एबसुनि 45थि बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो गाजा गोमजायै लाहार-फाहार खालामनाया सोलिगासिनो। बे जथुम्माखौ बोहैथि दाननि फैगौ 12, 14, 15 आरो 16 खालारखालि सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंगोन। बानजाय आफादा फोरमायनाय बायदिब्ला जथुम्माखौ खुंफुंगोन जायगायाव लाहार-फाहार खालामनाया 80% आबुं जाबाय। सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां बे जथुम्मानि गेवलां मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोनखौबो मिथिहोदों। गिबियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जा सनाथि मायथाइ खुंफुंथाय बे खुंफुंथाय आफादनि जोंनि जा आरसि एबा बानजाय आफाद बेनिफ्राय बयनिसिमबो जों खुलुमनाय जासि हरग्रोबाय। जोंनि बे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव जा सनाथि मायथाइ फोरबो बे खुंनायनि जिथुनाखि प्रग्रेस रिपर्ट बुंनो थाङोब्ला 70-80% आवगायबाय, 20% दंबावो आरो दा जोंहा बेवहाय जामुंसालिनिफ्राय लानानै गेस्ट रेस्ट हाउस, पेन्डेल, बेनिफ्राय स्टेज, डेलिगेट हाउस, बेनिफ्राय एक्जिबिसन काम अपेन मार्केट बेफोर खामानिया आवगायबाय। लोगोसे गेटनि खामानियाबो 70%, लिरनाय खामानिया एसे दंबावो, बानायगासिनो दङ। गतिके जोंहा बेनि अनगायैबो जोंहा दं बेहाय जों मार्च पास्ट खालामनायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन भलन्टियार्सफोरनि। बिथांमोना बे दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ बहुत खस्थ' खालामनानै दिनै सप्तासेनि बारा जाबाय फोरोंगासिनो दं, आवगायदों। लोगोसे जोंहा बेवहाय बर' माहारिनि जा कृष्टि मोसाहोनो बेवहाय 50-70 ओरै लादों आरो बिथांमोनखौबो जोंहा जि गुरु फोरोंगिरि बर' बाजारनिफ्राय बिथाङा फैदों, आं नामखौ एसे बावना दं, बिथाङा खस्थ' खालामना फोरोंगासिनो दङ, बिबो आवगायगासिनो दङ। बेबायदिनो आरोबाव केन्डेल लाइटिंनि खामानियाबो जोंहा आवगायगासिनो दं। जोंनि देग्लायनि बे कनफारेन्सआव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा फैगोन। आरो लोगोसे बैखालिनो गेवलां मेलाव जोंहा बिटिआरनि CM एबा चिफ प्रमद बर' सार बिथाङा फैगोन। आरो लोगोसे बिथांजों लोगोसे जोंहा डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार फैगोन। आरो लोगोसे बेबायदिनो बिटिआरनि माखासे फैबावगोन, बिथांमोना मावफुं सोद्रोमा फैबावगोन, MLAफोर MCLबो फैगोन। लोगोसे 15 थारिखआव जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो। बेखालि 15 थारिखनि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां प्रसान्त बर' सार फैगोन। आरो लोगोसे बिथांजों फैबावनो गोनाङा जाबाय जोंहा उरखाव गोरा सार बिथाङाव फैगोन, केबिनेट मिनिस्टार आसाम गभर्नमेन्ट। गतिके रायजो राजाखौ खावलायदों जोंनि बे जथुम्मायाव गोबां नांगौ बायदि आलासिफोरा फैगोन, रायजो राजा बयबो फैनानै जाहाथे आलासिफोरनि मोजां मेहेरगोनां ओंथि गोनां बिबुंथि, जोंनि दासिम बर' माहारिनि जा जानो गोनां समस्या जेंना जेंसि सोलोंथाइनिफ्राय लानानै हा हु लोगोसे बिटिआरनि माखासे बेफोरखौ लानानै हयथ' जों गोबां मोजां खोथा बे खोनानो मोनगोनखौ सानदों। बेनिखायनो जोंनि बे बानजाय आफादनिफ्राय जों बेखौनो खावलायदों सनितपुर जिल्लानि गासिबो रायजो राजा डेलिगेट बयबो जेन बेहाय जयै लैहोर लैहोर फैनानै जोंनि देग्लायनि बे लकेश्वर ब्रह्म गेजेर गोजौ फरायसालियाव जानो गोनां सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 50थि बोसोरारि सनाथि फोरबो बेखौ जेन बयबो जाफुंसार होगोन, जों बेखौनो खावलायबाय। औ, बेहाय ओरैनो सानब्रैनि हाबाफारि सोलिगोन, 13, 14, 15, 16। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा सिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।